UPPL हान्जानि जयनिं हाबाफारि सा जौसेनिबो बांसिन BPF आरो BJP नि मावथि आरो मददगिरिफोरा UPPL हान्जानि खामानि मावनायखौ मोजां मोननानै UPPL हान्जायाव हाबदों। अदालगुरि जिल्ला 37 नं धोनस्री बियाबनि सिङाव थानाय रौता स्टेशन प्राइमारि कमिटि UPPL नि बानजायनायाव 8 नं धोनस्री खोला गामिनि शिव मन्दिरनि लांगोनायाव गुबुन गुबुन हारि माहारिनि सा जौसेनिबो बांसिन BPF आरो BJP हान्जानि मावथि आरो मददगिरिफोरा 37 नं धोनस्री बियाबनि बिजाथि रुजुग्रा मोसाहारिनि नुजाथिनायाव UPPL हान्जायाव हाबदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो 37 नं धोनस्री बियाबनि बिजाथि रुजुग्रा मोसाहारिया। लोगोसे बुंथिगिरि आलासि महरै बाहागो लायो सेन्ट्रेल UPPL CWC नि सोद्रोमा ब्रह्मानन्द बाग्लारिया। बे हाबाफारियाव 37 नं धोनस्री ब्लक कमिटि UPPL नि लेङाइ आफादगिरि आरो लेङाइ गाहाय नेहाथारि आबु सामा, रौता प्राइमारि कमिटि UPPL नि आफादगिरि नवीन देउरी, गाहाय नेहाथारि निरन्जन सिन्हा आरो गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लादों। बे समाव रादाब बिबुंथिनि गेजेरजों 37 नं धोनस्री बियाबनि बिजाथि रुजुग्रा मोसाहारि आरो हान्जायाव हाबनाय सुबुंफोरा मा फोरमायखो आबुङै मिथिनानै लादो। धोनस्री समस्तिनिफ्राय आंखौ UPPL नि बिजाथि हिसाबै फोसावनायनि उनाव 37 धोनस्री समस्तिनि जेसेबांखिनि BCDCफोर दं बा प्राइमारि कमिटि दं, बेवहाय जों जिहेतु थांनाय 5 बोसोराव रायजो राजाजों थानानै जोङो सरकारनि जानानै जि थांनाय 2020 मायथाइयाव जि प्रतिश्रुति होदोंमोन जे बेयाव जों शान्ति स्थापन खालामनांगौ, बे शान्ति स्थापन खालामनायखौ लानानै जोङो बेवहाय जेसेबां हारि माहारिफोर दं बिसोरजों जोङो थानानै खामानि मावदों आरो गोजोनखौ जों लाबोनो हादों। आरो लोगोसे प्रमद बर' बिथाङा जेरैबायदि प्रतिश्रुति होदोंमोन जे बेवहाय शान्तिजों लोगोसे खौसेथिखौ जों लाबोगोन होनदों। खौसेथियाबो दिनै माने कमप्लिट दा एकता जाजोब्बाय गासिबो 26टा जाति माने जनगोष्ठीनि गेजेराव, आरो लोगोसे उन्नतिबो बेयाव जादों। दा बेक्तिगत उन्नतियावबो जों बेखौ बुंनो हायो जे बेवहाय अनसाय बिथांखि, गियान सोरां बिथांखि, माइनाव सोरां बिथांखि बा आलारि सोरां बिथांखि, जों बेफोरखौ बेक्तिगत खन्दआव होनायजों लोगोसे बेवहाय जोङो सरकारनि जानानै जेरैबायदि खामानि मावनांगौ, बेयाव लामा बानायनांगौ, दालां बानायनांगौ, बहाबा मन्दिराव बाउन्डारि वाल लुना होनांगौ, बहाबा कमिउनिटि टयलेटफोर बानायनांगौ, कमिउनिटि हल बानायनांगौ, आरो बहाबा माने नलेज सेन्टार बानायनानै होबाय जों। दा बेफोरखौ लानानै नैबे रौता स्टेशननि BCDCनि सिङाव थानाय नैबे 8 नं धोनस्री गामियाव फ्राय दिनै 100निबो बारा बे BPF आरो BJPनि कर्मिजों लोगोसे सापर्टार्स भटार्स बिथांमोना दिनै बेवहाय जगदान जादों। जोंनि दलाव हाबफैदों। जों बिथांमोनखौनो जों दिनै UPPL राजनिति हान्जानिफ्राय जों बरायनानै लादों आरो फैबाय थानाय दिनाव बेबायदिनो लोब लोब जोंनि गेजेराव हाबफैनानै जोंखौ देरहा होगोना बे दिनैफ्राय निश्चित। जेरावबो दा नैबे आंखौ बिजाथि हिसाबै फोसावनायनि उनाव मोनफ्रोमबो गामि, मोनफ्रोमबो BCDCआव गासिबो रंजाखांदों, बयबो मोजां मोनदों, खामानिखौ मावनायनि उनाव नुदों आरो रायजो राजाजों माने दुखु दाहानि समाव जों थाफानाय बेखौ नुनानै रायजोफ्रा गावखौनो ओंखारबोदों आरो आंखौ बरायनायजों लोगोसे गावसोरबो दलाव हाबदों। आरो কৰ্মী আছিলো, কিন্তু বিজেপি কৰ্মী থকাৰ পিছতো মই বহুত কিবা কিবি বঞ্চিত হৈ আছো। সেইকাৰণে মই আজি UPPL যোগ দিছোঁ। কাৰণ UPPL যোগ দিয়াৰ লগে লগে মই কিছুমান সমস্যা আগৰ পৰা UPPL ভাল পাইছোঁ। ভাল পোৱাৰ কাৰণে মই আজি UPPL যোগ দিছোঁ। কাৰণ কি আগত মই BJPত আছিলোঁ। আজি ধৰকচোন বিজেপিয়ে বহুত কিছুমান কথা কিবা আমাক বঞ্চিত, ৰাজবংশী মানুহবোৰক বঞ্চিত কৰি আহিছে। কৰাৰ পিছত মই ভাবিলোঁ আজি আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰে ভালেখিনি সুবিধা দিছে আৰু বৰ্তমানলৈকে আমাক ভালেখিনি সুবিধা দিব। সেইকাৰণে মই আজি UPPL যোগ দিছোঁ। নমস্কাৰ, মই এইখিনি বক্তব্য শেষ কৰিলোঁ। মই কিবা মিনিকা সিঙক কৈ আছোঁ 8 নং ধনচিৰিৰ পৰা। চবকে আমাৰ কিবা UPPLৰ হেৰিটো ফুডৰ হেৰি চলি আছে আৰু ভাল হ'ব লাগে, চবে ভাল থাকিব লাগে, চবে মিলি থাকিব লাগে, আমাৰ এইটোহে লাগে। কাজিয়া ঝগড়া কৰিব নালাগে আৰু চবে ভালে থাকিব লাগে, মিলি থাকিব লাগে, শান্তি বিচাৰে, চবে শান্তি বিচাৰে, অশান্তি কোনেও নিবিচাৰে। অশান্তি কোনে খোজে, কোনেও নোখোজে।
আৰু কি হয় ভোট আমিয়ে দিওঁৰ পিছত জিকাৰ পিছত চব পাহৰি যায়। আমাৰ সমাজে ৰাইজে যদি ভোট নিদিয়ে কোনোবাই জিকিব নেকি? নিজিকে নহয়। তেতিয়াহ'লে জিকাৰ পিছত চব পাহৰি যায়। যেটো কয় যে আমি এইটো কৰিম সেইটো কৰিম কোৱাৰ পিছত পাহৰা হয়। মই এইটোৱেই ইমানে ক'ব খুজিম, চব ভালে থাকিব লাগে।